मोनथाम माबा जाखौ मोनथाम जाखौ थानो भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। ini be apa-apa itu जाफुंसारनाय समावहाय जों सासे रिपर्टार लाबोदों बिथांजों लोगोसे जोंनि एडिडिसिजों लोगोसे आंनि गाहायजा नेहाथारि नोंथां आरो लोगोसे खाथि गामिनिनो जा गोजोनखुलि गामिनिनो रायजो राजाजों लोगोसे आइ माहारि नोंथांमोन दिनै गोजोनथाव बाथ्रा सानसे समाव जोंनि भारत हादरा इंराजनि सिङावसो दंमोन बे सिङाव थानायखौ सासे महान व्यक्ति जायखौ जों मिथिना मोनो जों महात्मा गान्धी होननानै बिथांनि दैदेननायावहाय माखासे गोबां मेलेमजिबि बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों मोनसे जुदार जाथि जितु इंराजखौ बा बुहुमानो गिख्रंजोबोमोन बेबायदि गिख्रंजाग्रा हारिखौनो जोंनि महात्मा गान्धीजों लोगोसे बिथांनि लोगोफोरा साहसनि गेजेरजों लोगोसे त्यागनि गेजेरजों लोगोसे